हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आवबो बरायबाय। लोगोफोर, आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाना फैबावलायबाय। बे टपिकआनो जादों स्मार्ट इलेक्ट्रिक मिटारनि बिलखौ बोरै नायो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोबगोन होननानै। थ'दो होनबा आं नोंसोरनो खोन्थालांसै स्मार्ट इलेक्ट्रिक मिटारनि बिलखौ बोरै नायो। होनबा फार्स्टआव बेनि थाखाय मा खालामनांगौ, मबाइलनि ब्राउजाराव थां। मबाइलनि ब्राउजाराव थांनानै AVDCL बेयाव थुनानै सार्च खालामना हो लोगोफोर। सार्च खालामनानै बेबायदि इन्टारफेस फैगोन। फार्स्ट लिंक मोनसे नुगोन नै fvdcl.org बेयाव थुना हो लोगोफोर। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि इन्टारफेस फैगोन। होमबा बेयाव मा खालामनांगौ, नों भिउ इलेक्ट्रिक बिल बेयावबो नायनो हायो। होमबा जोंना स्मार्ट मिटार नालाय स्मार्ट प्रिपेड बेलेन्स बेयाव टेप खालामना हो लोगोफोर। थुखांनायनि उनाव नैबेबायदि इन्टारफेस फैगोन। होमबा कनजिउमार नाम्बार, जेनेबा नोंनि मिटारनि नाम्बारखौ होबानो जाबाय। बेयाव मिटारनि नाम्बारखौ नोंथांमोना बबेनिफ्राय मोनगोन, बा मिटारनि नाम्बारखौ नोङो इलेक्ट्रिक बिल जेनेबा फार्स्टआव नों होखांनाय बेनिफ्राय मोनगोन नोङो। कनजिउमार नाम्बार बेयाव लिरनाय दंखायो, दा बेनिखौ हो। मिटार नाम्बारखौ होखांनायनि उनाव मा लिरनो, गाहायाव खेबसा नुगोन नै 1+8। होमबा बेयाव 1जों 8जों प्लास खालामबा 9, आं 9 होनोसै। बेनि उनाव नैबाव थिरसिन नुगोन नै, बाव थुना हो लोगोफोर। नै लोगोफोर, होमबा बिला फैबाय नै। नामा नै जोंनि आइनिसो नाम नालाय, मिटाराव थानायनि नामा। ओमफ्राय बेलेन्स दं -32.43। जोंना थांनाय मास दिनैसिबाङाव बेसेबां बिल जानानै दं आरोना लोगोफोर। दा होनबा दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर। जुदि नोंथांमोना इलेक्ट्रिक बिलखौ नोंथांमोना मबाइलजों बोरै पे खालामो बेखौ सोलोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन। जुदि बे भिडिअखौ नोंथांमोना फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम, आरो जुदि बे भिडिअखौ नोंथांमोना इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।